लाइजामखौ जेब्ला नोंथांमोना मोनो अब्ला डिआर नाब्ला सारनि जि 65थि जोनोम साननि बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनांगौ होननानै आङो दिनैनो गुरैयै खावलायहरखानाय थादों। राष्ट्रपति शासনৰ পাছতে মণিপুৰত কুকি বিদ্ৰোহীৰ শিবিৰ এৰি পলায়ন সেনা আৰক্ষী নিৰাপত্তাৰক্ষীৰ যৌথ অভিযানত উৎখাত কৰা হৈছে বিদ্ৰোহীৰ কেইবাটাও শিবিৰ বাহিনী। কুকি সংগঠন কেএনএৰ 7টাকৈ সদস্য গ্ৰেপ্তাৰ কৰিবলৈ সক্ষম হৈছে, য'ৰ পৰা জব্দ কৰা হৈছে 2টাকৈ AK-47 ৰাইফল, এটা 7.62 এছাল্ট ৰাইফল সহিতে বহু অস্ত্ৰ-শস্ত্ৰ। পূব ইম্ফলত মাৰণাস্ত্ৰ সহিতে গ্ৰেপ্তাৰ কৰা হৈছে বিদ্ৰোহী সংগঠন কেচিপিৰ 4 সদস্য। ৰাষ্ট্ৰপতি শাসনৰ পাছত ৰাজ্যখনত এই পৰ্যন্ত 35টাকৈ দুৰ্ধৰ্ষ উগ্ৰপন্থীক গ্ৰেপ্তাৰ কৰিছে স্থানীয় আৰক্ষী তথা সেনা আৰু নিৰাপত্তাৰক্ষীয়ে। না এৰিনে গাছিবে ৰেডি কাৰণ বডলেণ্ড টেৰিটৰিয়েল কাউন্সিলनि माने एसेम्बली या जायखिजाया रायजोनि एसेम्बली बायदि कारण जोंहा बडलेण्डआव लेजिस्लेटिभ एक्जिकिउटिभ आरो एडमिनिस्ट्रेटिभ बिनि गोहो दं, फाइनान्सियेल गोहो दं, माने बियो मोनसे रायजो बायदिखा। ओंखायनो बे रायजो बायदि मोनसे आयेन आफादा जेरैबायदि थानांगौ बे अलरेडि बडलेण्डनि माने आयेन आफादनि हलाव बा बिनि बिल्डिंआव फ्राय दङ गासिबो। मात्र जनायनि मासिया एसे खममोन, बेखौ जों बानायजोब्बाय। दा 126 गासै एमएलएआनो बेवहाय जिरायनो हायो। गतिके बे हिसाबै जेबो प्रब्लेम गैया। बाखि जोंहा बडलेण्ड टेरिटरियेल काउन्सिलनिफ्राय मानव गेदेर चिफ प्रमद बर' आरो स्पिकार कातिराम बर' बिथाङा जिखिनि जोंनो नांगौ बेखौ गासिबो खालामनानै होजोबगासिनो दङ आरो बे मथे जोंनि एसेम्बलिया गाबोन जिरायनायाव गासैबो बिथिंनिफ्राय खुनु उसुबिदा गैया। मानव गेदेर गभर्नरा सफैखाबाय आरो चिफ मिनिस्टारा दा मोनायाव सफैसिगोन आरो बिनि उनाव गाबोन गासै माने मन्थ्रि आरो मानव गेदेर एमएलएफ्रा गासिबो सफैजोबगोन। गतिके 12 बाजिनिफ्राय जागोन सेसना, बेवहाय जेबो उसुबिदा गैला, गासिबो रेडि जाजोब्बाय। गाबोन जाहैबाय जोंहा ओरैनो मोनसे ट्रेडिसन हिसाबै बियो मोनसे रां बावजा जथुम बाजेट सेसन। बाजेट सेसनाव गभर्नरा बिबुंथि लाखियो आरो गाबोनबो गभर्नरनि बिबुंथि दं गिबियावनो। बिनि उनाव स्पिकार्स इनिसिएटिभआव जों मोनसे आयदा लायो स्पेसियेलि जेखौ जोंनि एसेम्बलिफ्राव बायदिसिना एसेम्बलिनि जिथु हाबाफारि बेयाव माने सावरायनाया बारा आबुं जाया, माने गुवारै सावरायनो हाया। नाथाय माखासे गोनांथार माने माबाफोर थायो, मा होनो जेंनाफोर थायो, इस्युफोर थायो। बे हिसाबै जों मोनसे आयदा लायो। दा गाबोननिया स्पेसियेलि जोंनि 10थि सिडुल ओनसोलाव बोरैहाय जोङो माने गासिबो बिथिङाव जौगानायखौ लाबोनो हायो आरो माबोरैहाय जोङो बेखौ बांसिननिफ्राय बांसिन गोहोगोरा खालामनो हायो जाहाथे बे 6 सिडुल एरियायाव बिसोरो माने बे जायगानि जेंनाफोरखौ गावसोरनो सुफुंनानै लानायाव माने मा होनो सम्भब जायो। ओंखायनो ससिय' इक'नमि एन्ड अल राउन्ड डेभेलपमेन्ट अफ 6 सिडुल एरिया गाबोननि जिथु सावरायनाय जोंना माने मा होनो सामाजिक रांखान्थियारि आरो गासै बिथिङैनो 10थि सिडुल ओनसोलाव जौगाथाय लाबोनाय बिनि सायाव गाबोन सानसे बिनि सायावनो गाबोन सावरायनाय जागोन। ना एसेम्बलियावथ' गासिबो एमएलएआनो थानांगौ। एमएलएआनो एसेम्बलिनि थाखाय, एसेम्बलियाव फैयाबाथ' एमएलएआनो नङा। समस्तिनि मानसिफ्रा बिसोरखौ माने रावबो मोजां मोननाय नङा। खारन समस्तिनि खोथा बुंनो आरो हादोरनि खोथा सावरायनायाव बायदिसिना माने मा होनो माखासे गावनि माने अपिनियनखौ होनो थाखायनो एमएलए। गतिके एसेम्बलियानो एमएलएनि। गतिके एमएलए बिथांमोना बयबो फैगोन। सोरबा जुदि लोमजानानै दंब्ला मानानै दंब्ला बे गुबुन बाथ्रा। 12 बाजिनिफ्राय जागोन बियो। उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिया बेबायदि जथाइसे जिरायनानै जों सावरायलायनो जोङो गोबावथार जाबायमोन, सावरायलायनाय जायाखैमोन। बेवहाय दिनैनि बे समाव जोङो उदालगुरि जिल्ला इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबिया जेसेबांखिनि जोंनि सोद्रोमाफोर दङ जों बयखौबो हांख्रायलायनानै बोथिसे ओंखाम जालायलायनानै जों सावरायलायदों। बे सावरायनाया जाहैबाय जोंनि माखासे जेंनाफोर बिनि सायावनो जों गोसो होनानै सावरायदों आरो फैबाय थानाय समाव जोङो माबायदि दावगागोन इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि हिसाबै बा बारग' आयेन डिबि हिसाबै जोङो माबायदि आवगायलांगोन बिनि सायाव जों गोथौयै सावरायदों आरो बेफोर सावरायनायखौ जोङो रायजोनि गेजेराव बा रायजो राजानि सिगाङाव समजों लोगोसे जों फोरमायलांबाय थागोन। जोङो मोजां रोखोमै सावरायलांबाय आरो बयनिख्रुइ मोनसे गोसो होना सावरायनाया बेनोमोन जे 21 फेब्रुवारिया गेदेमा बिथां एनडिएफबिनि गायसनगिरि डिआर नाब्ला सारनि जोनोम सान। बिथाङा 65 इयार्स जागोन आरो बे बिथांनि जोनोम सानखौबो जोङो इउनाइटेड फराम अफ एक्सन डिबि उदालगुरि जिल्ला कमिटिया दैफां नोलोबारियाव जोङो खुंनो देग्लाय लाहार फाहार खालामदों, अर्थात फैगौ शुक्रबारे। बिनि सायावबो जोङो गुवारै सावरायबाय आरो आं दिनै नोंथांमोननि बे खौरां बिजोंनि गेजेरजों फोरमायहरनो हास्थायदों दैफां ओनसोलाव थानाय जेसेबांखिनि रायजो राजाफोर दङ जोङो मोनफ्रोम गामियावबो जों लाइजाम इउनाइटेड फरामनिफ्राय हैनाय जागोन आरो बे लाइजामखौ जेब्ला नोंथांमोना मोनो अब्ला डिआर नाब्ला सारनि जि 65थि जोनोम साननि बे हाबाफारियाव बयबो बाहागो लाफैनांगौ होननानै आङो दिनैनो गुरैयै खावलायहरखानाय थादों।